एक्जिट पोल आयदायाव बिजाथाय फोरमायदों इउपिपिएलनि आफादगिरि एबा राज्य सभानि एमपि प्रमद बर'आ। एक्जिट पोलआ जेबो बिथा गैया आरो एक्जिट पोलखौ लानानै जेबो जिंगासिनांगौनि गोनांथि गैया होननानै बुंबाय प्रमद बर'आ। इउपिपिएल दोलोआ सानफ्रोमबो मिजिंथिनाय आरो एक्जिट पोलखौ लानानै बिजाथाय फोरमायदों प्रमद बर'आ। इउपिपिएलनि आफादगिरि एमपि एबा राज्य सभानि एमपि प्रमद बर'नि बिजाथाय। एक्जिट पोलआ जेबो बिथा गैया आरो एक्जिट पोलखौ लानानै जेबो जिंगासिनांगौ गैया होननानै बुंबाय प्रमद बर'आ। एप्रिलाव जालांनाय जि आसाम विधान सभानि जि रिजाल्ट बियो फैगौ 4 मेआव जागोन आरो 9 एप्रिलाव बड'लेण्डनि आसामनि आरो गासै 9 रायजोनि रायजो राजाफ्रा भट होखांबाय आरो गावबा गावनि गोसोनि साननायजों गोसोनि हास्थायनायजों गोसोनि लुबैनायजों गावबा गावनि बिजाथिफोरनो भट होदों आरो 4 अक्ट'आव बिनि रिजाल्टआ ओंखारगोन आरो आं बेखौनो बुंनो सानो जे बिसायख'थियावथ' गोबां बिजाथि ओंखारो, गोबां दोलोआ बिजाथि होयो आरो बिसोरो इलेक्शन गेलेयो। दा बेवहाय थांखिया जुदि सासे एमएलए जानाय बा सासे मन्थ्रिल' जानाय अब्ला हारिनि ओनसोलनि रायजोनि जेबो लाब जानाय नङा बा हादोरनि जेबो लाब जानाय नङा। सासे बिजाथि जाग्रा सुबुङा बियो एसेम्ब्लियावनो जा, बियो पार्लियामेन्टआवनो जा बा जेरावनो जा, काउन्सिलावनो जा, बेहा मोनसे मिशन थानांगोन, गिदिर मोनसे मिशन थानांगोन, बिथांखि थानांगोन हारि जौगानायनि, ओनसोल जौगानायनि, समाज जौगानायनि आरो हादोर जौगानायाव बोरैहाय कन्ट्रिबिउसन होनो हायो पलिसि मेटाराव, बेनि थाखाय बेहा माखासे बिथांखि थानांगोन। अब्लासो ओनसोला जौगानो हागोन। नङाबा बिसायख'थि जागोन, फैसा खरस जागोन, एनार्जि लस जागोन, किन्तु जेरैबायदि फिथाइ बेखौ मोननाय नङा। दा नंखायनो इउपिपिएल हान्जानिफ्राय जोंहा गिदिरथार मोनसे मिशन दङ ओनसोलखौ लानानै, हारिखौ लानानै, हादोरखौ लानानै आरो बे हिसाबैनो जों बिसायख'थि गेलेदों आरो बे बिसायख'थियाव देरहालांनायनि उनाव जोंनि साफ्रोमबो एमएलए आरो जोंनि जायफोर दैदेनगिरि एमपि जों जयैनो बर' माहारिनि आद्रा थानाय जि जेंनाफोरखौ सुस्रांनाय, बड'लेण्ड ओनसोलाव रायजो जानाय गासै 22 हारि, बे हारिफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय, आसामाव रायजो जानाय 146 हारि हारिसाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनाय आरो भारत हादोरजों जायफोर जेंनाफ्रा दिनैसिम सुस्रांजायाखै बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो गोख्रोङै खामानि मावगोन। आरो एक्जिट पोलाव गोबां खोथा बुंदों, नाथाय आं फोथायो जे 4 तारिखआव जि रिजाल्ट फैगोन बेवहाय इउपिपिएल हान्जायानो